हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय SBI पिअनि साख्रिखौ बोरै मबाइलजों एप्लाइ खालामो नायदो भिडिअखौ जोबजासिम आरो जेब्लायबो फनखौ रटेट मडआव ला अब्लासो एप्लाइ जायो मबाइलजों दा नोंथांमोना क्लिक हियार फर निउआव जोङो थांनाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बेखायनो बेयाव थांनांगोन आरो बिनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 25 अक्ट'बर दा जों माखासे इम्पर्टेन्ट डेट्स मोनो आरो बेखौ जों नायग्रोनांगोन बेयाव नुनो मोन्दों दा बिनि लास्ट डेटआ 25 अक्ट'बरसिम थागोन आरो जोंनि स्टेफआ पेमेन्ट दाननाङा दा बिदिब्ला एप्लाइ खालामनोबा जों सिगाङावनो जों बुजिग्रोनांगोन माखासे क्राइटेरिया एन्ड माखासे फट' साइजफोरा बोरै जानांगौ आरो सिगांनि भिडिअ नायाखैब्ला बेसेबां फरायनो नांगौ नोंथांमोना भिडिअ नायदो डिसक्रिपसननिफ्राय लिंक दङ आरो हानायसेबां डिसक्रिपसनाव डिटेल्सखौ लिरना होनो नाजागोन मानोना गोबां प्रसेस दङ फट' साइजफोरा बेसेबां जानांगौ आरो लास्ट डेट लोगोसे फरायनाय आरो लोगोसे बैसो दा बैसोखौ होनोब्ला जोंना 35 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन 21 इयार्सनिफ्राय दा जायफ्रा लास्ट सेमिस्टार नोंथांमोना बे एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बेखायनो जों हाउ टु एप्लाइआव माखासे गाइडलाइन्स जों नायनांगोन दा जायफ्रा रिजाल्ट मोनाखै दिनैसिम नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जेब्ला डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन अब्ला फाइनाल नोंथांमोना मार्कशिट एबा सार्टिफिकेट श' खालामनो हानाय जानांगोन अब्लानो साख्रिया जागोन दा जों बेयाव PDF फाइलखौ नायनोसै माखासे डिटेल्सखौ जों नायनोसै मारै खालामनांगौ दा गोबाङा नायगासिनो दङ डिक्लेरेसन फर्मआ मा होननानै दा बे फर्मआ लोगोफोर डाइरेक्ट PDF फाइल गैया जास्ट जों बेखौ लिरनानैसो जोङो स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगौ जायो दा बिदिब्ला बोरै खालामगोन बेयाव आरो लोगोसे एग्जाम फिसआ माखासे जोंनि स्टेफआथ' होनांखाया बेनिफ्राय डिक्लेरेसन फर्मखौ नायदो दा जोङो नाम्बार एआव नायनांगोन दा नाम्बार एनिफ्राय जोङो नाम्बार 2आव जों नायदो सेकेन्ड नाम्बाराव बेयाव मोनसे बक्स आं होदों दा बेयाव दा आइआव नोंनि नेमखौ लिरनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होनानै जेरै दं नोंथांमोना माइन्डसिम लिरबानो जाबाय बेनिफ्राय बेखौ व्हाइट पेपाराव लिरनानै स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगौ जायो लोगोसे लेफ्ट थाम्बबो होनांगोन बेखौबो जोङो स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन दा बाथ्राया जाहैबाय बेसेबां साइज नांगोन बेसेबां किबि खालामनांगौ बेनिबो माखासे पिक्सेल दङ बेखौ गोरोबहोनांगोन अब्लासो फाइनाल साबमिट जायो दा नोंथांमोनाहाय ओरैबायदि जागोन जुदि मिस्टेक जादोंब्ला फाइनाल साबमिट खालामनाङा फाइनाल साबमिट जायोब्ला लास्टआव इडिट जाया थ' बेयाव लिरनाय दंखायो बेखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन अब्लासो साक्सेसफुल जागोन दा बिदिब्ला बेसेबां फट' साइज नांगौ जों बेखौ नायनोसै दा जोङो बेखौ गोरोबहोनांगोन अब्लासो जागोन नालाय एप्लाइआ दा खायसे रोङा थ' नोंथांमोना नायना ला फट'ग्राफ इमेजआ जाबाय 4.5 वाइडआ बेनिफ्राय हाइटआ 3.5 सेन्टिमिटार जानांगौ आरो लोगोसे पिक्सेल दङ पिक्सेलखौ नोंथांमोना गोरोबहो गासै किबिया जाबाय 20 निफ्राय 50 किबिसिम खालामनो हागोन दा वाइडआ 200 आरो हाइटआ 230 जानांगोन फट'निया बेनिफ्राय आरो सिगनेचार दङ लेफ्ट थाम्ब दङ नोंथांमोना बेखौ नायना लाजोबदो आङो लोगोसे डिसक्रिपसनाव लिरनो हागोन बेयाव बुंबाय थाला मानोना बुंबाय थाबा गोलाव जागोन भिडिअआ दा नोंथांमोना नुनो मोन्दों दा सिगनेचारा 10 निफ्राय 20 किबिसिम बेनिफ्राय लेफ्ट थाम्बफ्रा 20 निफ्राय 50 किबिसिम जोङो बेयाव आपल'ड खालामनो हायो लोगोसे आरोबाव दंबावो डिक्लेरेसन दङ थ' नोंथांमोना बेखौ नायनाय खालामबानो जाबाय आरो आं बेयाव एसेबां डिटेल्सखौ होला थ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दा जों एप्लाइ प्रसेसआव थांसै लोगोफोर जों एप्लाइ प्रसेसआव थांसै जोबोर गोलाव जागोन भिडिअआ आरो लोगोसे गोबां प्रसेस दङ टाइम दा जों बे फैनानै दानिया जों एप्लाइ प्रसेसआव फैबाय दा एप्लाइ प्रसेसआव फैनाय लोगो लोगो जों माखासे बेसिक मोनगोन दा बेसिक इनफ'आव जों मा खालामनांगौ फार्स्ट नेमखौ नोंनिखौ होदो दा फार्स्ट नेमखौल' होनांगोन लास्ट नेमखौ होनाङा टाइटेलखौ होनाङा दा जोङो फार्स्ट नेमाव नोंनि नेमखौ बेयाव लिरना होदो आरो कनफार्म खालामफिननांगोन फिन खनसेबाव फार्स्ट नेमखौ बेनिफ्राय मिडल नेम दंबा होनो हागोन गैयाबा नांला दा लास्ट नेमाव नोंनि टाइटेलखौ होनांगोन लोगोसे कनफार्म खालामनांगोन अब्लासो जायो अब्ला फुल नेमा डिटेल्स फैगोन गाहायाव अब्ला बे साक्सेस जागोन दा बे क्लियार जाबायबा दानिया जों एसे गाहायाव मोनबावगोन दा जोंहा माखासे दंबावो दा गोबां प्रसेस दङ नोंथांमोना लासै खालामबानो जाबाय मिस्टेक खालामनाङा मानोना मिस्टेक जाबा इडिट जाया दा मबाइल नाम्बारखौ होदो फिन खनसेबाव बेनिफ्राय गाहायाव फिननानै कनफार्म खालामदो बेनिफ्राय एक्सट्रा एडिसनेल मबाइल नाम्बार होनाय गोसो दङब्ला दा होआब्लाबो जेबो नङा अपसनेल बियो दा इमेल आइडिखौ होनांगोन लोगोफोर दा इमेल आइडियाव गोबाङानो आन्दायगोन दा बेखौ ओरैबायदि खालामनांगोन जास्ट नोंथांमोना फुल एड्रेसखौ होनाङा माखासे डमेन नेम्स दङना बेखौ जों सेलेक्ट खालामनांगौ जायो बक्सआव दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना इमेलखौहाय होदो एड्रेसखौ नोंनिखौ दा एट-द-रेटखौ नोंथांमोना होथ'नाङा फार्स्टआव गिबियाव दा नोंथांमोना डमेन्सखौ होनांगोन आरो दा बेयाव अपसन मोनखायो .com जों मोनसे मोनगोन आरो @.com जों बेखौ होनो हायो दा जों फार्स्टआव इमेल आइडिखौ जों लिरना होनोसै बेयाव हमना ला आं साप'ज एग्जाम्पल होनोसै दा बड' जब इनफ' 1 2 3 आङो बेयाव होबाय दा बेबायदि फुल होनांला आरो नोंथांमोना आं जास्ट बेयाव एग्जाम्पल होदों जेरै बेबायदि होबाय आं बेनिफ्राय दानिया डमेन्सआव जोङो नेम्सआव जोङो सेलेक्ट खालामदो gmail.com खौ जों बेयाव सेलेक्ट खालामनांगोन दा जोङो gmail.com जों बेयाव सेलेक्ट खालामनांसिगोन आरो दा जों बैयाव मोनसे बक्सआव जों लिरना होनाङा डाइरेक्टलि दा जों सेकेन्ड बक्सआवसो जोङो फुल इमेलखौ जोङो लिरना होनांगोन एड्रेसखौ दा bodojobinfo123@gmail.com आं बिदि लिरना होनांसिगोन आरो अब्लासो बियो जागोन एबा साक्सेस जायो दा नोंथांमोना बिदि लिरना होनांगौ बेयाव अब्लासो फाइनाल साबमिटआ जागोन फार्स्टआव रेजिस्टारा दा बेयाव जों लिरगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोन्दों सोलोंबानो जाबाय बेबायदि बेनिफ्राय जों बेयाव लिरदो दा बे अके जाबाय दानिया सिकिउरिटि कड एबा केप्सा
थ' जों केप्साखौ जेरै दं जों बे बक्सआव लिरना होदो बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव जोङो थुना होब्लानो बेयो रेजिस्टार जासिगोन दा जों केप्साखौ बेयाव टाइप खालामसै थ' जेरै दं नोंथांमोना टाइप खालाम जुदि सिनायाब्ला नोंथांमोना थिराव थुना हो अब्लानो बेयो चेन्ज जायो दा जों लिरनाय लोगो लोगो जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि बिगोन बेखौ अके खालामना हो दा अके खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोननि मबाइल नाम्बार एन्ड इमेल आइडियाव मेसेज फैसिगोन अटिपि एबा रेजिस्टार आइडिया फैसिगोन पासवर्ड फैगोन दा नोंथांमोना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय जोंहा सेकेन्ड स्टेपआव फैबाय फट' आपल'ड खालामनायाव दा जों फट' आपल'ड खालामनांसिगोन लोगोफोर दा नोंथांमोना गिबियावनो फट'खौ गोरोबना लाग्रोदो दा बेयाव ओंखारबाय आइडिया गासैबो नोंनि आइडि नाम्बार ओंखारबाय दानिया फट'आ 4.5 सेन्टिमिटार इन्टु 3.5 सेन्टिमिटार जानांगौ नालाय बेखौ नोंथांमोना गोरोबहोनानै फट' आरो साइनखौ बेयाव नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन जेराव दोनदों गेलारियाव बेनिफ्राय लाना फैदो बेनिफ्राय जोङो आपल'ड खालामनांगौ थ' बेयाव जोङो आपल'ड खालामसै बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांसै दा नेक्स्टआव फैबाय दा नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो दानिया डिटेल्स जों होबावनाय दा जों केटेगरिखौ जों एसटि खौ होनांसिगोन बेयाव थ' बेयाव अके हो नोंथांमोना अके होनानै एसटि खौ होदो बेनिफ्राय साबकास्टआव जोङो बड' लिरनो हायो दा जों बेयाव लिरबाय दा बेनिफ्राय जोंहा बे न' जागोन नोंथांमोना बेखौ न' होबानो जाबाय जों EWS नङा एबा जोङो फिजिकेलि उइक नङा थ' बेखायनो जोङो PWD आव जों बेखौ न' होबाय दा बेनिफ्राय माखासे प्रसेस गाहायाव नोंथांमोना नाय होबानो जाबाय येस न' बेखौ नोंथांमोना अपसनाव न' होनो हागोन नाय सेलेक्ट खालामना ला दानिया जों धोरोमखौ सेलेक्ट खालामनांसिगोन बक्सआव थ' नोंथांमोना रिलिजनाव सेलेक्ट खालाम धोरोमखौ थ' बेखौ आं अके खालामबाय बेनिफ्राय दानिया माइनरिटि एबा मेजर जुदि नोंथांमोना ख्रिस्टियानबा थ' माइनरिटि होनो हागोन बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा फैबाय येस न' बेखौ सेलेक्ट खालामजोब नायै दा बे नोंथांमोननि सायाव थाबाय येस न'आ बेखौ नायै खालामना लाबानो जाबाय दा जों गुबुन प्रसेसआव थांसै गाहायाव गोबां दंबावो दा जोंहा स्टेप 1 2 3 ल' थांदों आरो गोबां दङ दा पेन कार्ड नाम्बार दङबा नोंथांमोना होनो हागोन बाट कम्पालसरि नङा नोंथांमोना अपसनेलसो बेखौ दोनथ'नोबो हायो होआलासिनो दा नेसनेलिटि जों इन्डियान होबाय बेनिफ्राय जोंहा स्टेटखौ जों फिन खनसेबाव सेलेक्ट खालामबावनांगोन बे बक्सआव दा नोंथांमोना एग्जामखौ बबेयाव होनो सानदों बेखौ जोङो सेलेक्ट खालामनो हायो जायखिजाया जों स्टेटआव एग्जाम होनो हायो दा जों आसामखौनो होबाय खाथिखौ दा बेनिफ्राय जोङो पस्ट क'डआ 14 बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा फार्स्ट ना बेबायदि गोबां दङ सेलेक्ट खालामना ला बेनिफ्राय सेकेन्ड एग्जामा अनलि गुवाहाटि आरो मोनसे दंबावो थ' नोंथांमोना मोनगोन मोननैल' जायगान आसामाव दा जोङो नै सेन्टार अफ एग्जामिनेसन मेन्सनि सरि बेयाव अनलि गुवाहाटिल' दङ दा गुवाहाटिल' दङ आरो बेयाव बेनिफ्राय दानिया जोंहा गुबुन प्रसेसआव थांनो हासिगोन दा जों आइ कार्ड जों लांनो हायो दा नोंथांमोना आइ कार्ड लांफानांगोन थ' बेखायनो आइ कार्ड अपसनाव येस होनानै दा माखौ लाङो नोंथांमोना होबानो जाबाय पेन कार्ड दङ ड्राइभिं लाइसेन्स आधार कार्ड दङ दा आधार कार्ड होबाय दा आइडि प्रुफ नाम्बारखौ जों बेयाव टाइप खालामनांसिगोन नोङो आधार कार्ड होबाय नालाय थ' आधार कार्ड नाम्बारखौ जों बेयाव होनांगौ थ' बेयाव होबाय दानिया जों नेक्स्टआव जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो डेट अफ बार्थ जों सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बेयाव मेरिड आनमेरिड नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन दा बेखौ नायै सेलेक्ट खालाम दानिया माखासे प्रसेसआव फैबाय लोगोफोर टुइन थ' नोंथांमोना टुइन दङब्ला बा जावजाबा नोंथांमोना येस होनो हागोन गैयाबा नांला दानिया फादार्स नेम मादार्स नेम नोंथांमोना बेयाव लिरना फिनबावनांसिगोन जेरै फादार्स फार्स्ट नेम दङ बेयाव होदो बेनिफ्राय मिडिल नेम दंबा होनो हागोन बेनिफ्राय फादार्स लास्ट नेम दङ टाइटेल जागोन बेनिफ्राय मादार्सनिखौबो नोंथांमोना सेम प्रसेसआव लिरना होदो दा बेयाव लिरना हो बेनिफ्राय जायफ्रा हाबा जाबाय नोंथांमोना स्पाउसआव हासबेन्ड एबा वाइफनिखौ नोंथांमोना होनो हागोन आरो थ' नोंथांमोना बेखौ नायै फिलआप खालामबानो जाबाय दा आसा खालामो नोंथांमोना बुजिदों जानांगौ दा नै एड्रेसआव फैबाय लोगोफोर दा एड्रेस 1आव नोंथांमोना गामिखौ होदो दा बेयाव भिलेजखौ होबाय सेकेन्डआव जों होनांगोन पस्ट अफिस होनो हायो एड्रेस 2आव जों पिअ होबाय बेनिफ्राय एड्रेस 3आव जोङो पिएसखौ होबाय दा डिस्ट्रिक्ट जोङो बेयाव लिरना होनोसै दानिया जों फिन खनसेबाव स्टेटखौ जों सेलेक्ट खालामबावदो आसामखौ होबाय दा पिन कड बेखौ जों होदो दा एड्रेसा पारमानेन्टजों जुदि प्रेजेन्टजों जुदि गोरोबोब्ला नोंथांमोना टिकमार्क होबानो गोजौनि एड्रेसा गाहायाव फैगोन दा बेखौ नोंथांमोना रोंखागौ दा बक्सआव टिकमार्क होनाय लोगो लोगोनो गोजौनि एड्रेसा गाहायाव फैजोबगोन जोङो टाइप खालामनाङा जुदि आलदाबा नोंथांमोना लिरना होबानो जाबाय आरो दा लोगोफोर बे जाबाय प्रेजेन्ट एन्ड पारमानेन्ट एड्रेस थ' नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय नायै दा जों गुबुन प्रसेसआव थांसै दा गुबुन प्रसेसआव थांनाय लोगो लोगो जोंहा जोबनाय फार्स्टथिं फैसिगोन दानिया एप्लिकेसन फिस जोंहा नांखाया एसटिफ्रा निल दा जोङो भेलिडेट खालामनांगोन नोंथांमोना भेलिडेटआव थुना हो अब्लानो बियो आपडेट जायो दा जों सेभ एन्ड नेक्स्टआव थुनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो गुबुन प्रसेसआव जों थांसै
थ' दानिया जोंहा जोबनाय फैबाय दा जोङो क्वालिफिकेसनल' होनांसिगौ क्वालिफिकेसन डिटेल्स जों होनांसिगोन बेसेबां फरायनाय दा लास्ट सेमिस्टारफ्राबो होनो हागोन जायफ्रा डिसेम्बरसिम जुदि रिजाल्ट मोनोबा बिनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बेखायनो नोंथांमोना मा होनांगोन बेनो जाबाय एफिआर थ' नोंथांमोना फाइनाल इयार बा एफिआर होनांगोन आरो जुदि नोंथांमोना ग्रेजुवेट जाखानायब्ला नोंथांमोना फार्स्टआव होनांगोन अपसनाव दा बेखौ जोङो मिथिबाय थ' नोंथांमोना जायफ्रा सेमिस्टार लास्ट थ' नोंथांमोना बे एप्लाइखौ खालामनानै लानो हायो बे पस्टनि थाखाय पिइउआव दा बिदिब्ला जों बेखौ बुजिबाय दानिया जोंहा प्रसेसआव जों थांसै दा जों एफिआरआव होनाय लोगो लोगो दानिया जोंहा मा ओंखारगोन नोंथांमोना कलेजनि नेमखौ लिरदो बबेयाव फरायनायमोन दा आं एग्जाम्पल होबाय थ' बेनिफ्राय नोंथांमोना गाव गावनि कलेज नेमखौ लिरनांगोन बेनिफ्राय कलेजनि प्लेसखौ नोंथांमोना बेयाव लिरना होनांगौ बबेयाव दं एड्रेसखौ होबानो जाबाय जास्ट नोंथांमोना एग्जाम्पल होनो हागोन सर्ट प्रसेसआवनो होनो हागोन जेरै हमना ला उदालगुरि डिस्ट्रिक्टआव होबाय बेयाव दङ हमना ला कलेजआ बेनिफ्राय नोंथांमोना डेट अफ पासिंआ ओंखारनाय नंखाया ओमफ्राय नोंथांमोना मार्क्स नोंथांमोना बेयाव होनाय नङा एबा होनांनाय नङा आरो जायफ्रा ग्रेजुवेट जाखानाय नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनांगोन होनांगोन दानिया थ' नोंथांमोना ट्रेनिं लागोन नामा फेज 1 एग्जामनि थाखाय थ' नोंथांमोना फ्रि ट्रेनिं लानोबा एग्जाम लिरनोबा लानो हागोन येस होबानो जाबाय दानिया लेंगुवेज बेयाव मोनथाम होनो हायो टाइप खालामनानै जेरै इंलिस होनो हायो हिन्दी बड' एसामिस मोनथामनि गेजेराव नोंथांमोना रोंनायखौ येस येस होबानो जाबाय फरायनो रोङो बा लिरनो रोङो बा नोंथांमोना बुजियो बेखौ नायबानो जाबाय आरो दा रिड दङ राइट दङ स्पिक दङ बेखौ बुंनो हानायब्ला नोंथांमोना येस येस होबानो जागोन बेयाव दानिया जों लास्टआव प्रिभिउआव होनाय लोगो लोगो बेबादि नुफिनजोबगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव माखासे टिक मार्क होनांगोन नाय आइ एग्रि दङ बेखौ नोंथांमोना बक्सआव नाय होबानो जाबाय दा हमना ला जों बेयाव मोनगोन माखासे डिटेल्सखौ मोनगोन दा नोंथांमोना बेयाव आइ एग्रि मोनगोन आरो गाहायाव दा बेखौ जोङो नायनानै जोंनि बे आइ एग्रि बेनिफ्राय सबसे लास्टआव जों होनाङा दा बेखौ जों अके खालामदो अके खालामनाय लोगो लोगो जोंहा प्रसेसा जासिगोन फाइनाल साबमिट जासिगोन दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा नै बेबादि फैबाय आरो दा नोंथांमोना बेखौ फाइनाल साबमिट खालामनायनि सिगां मोनसे आरो नायबावनांगौ दङ बेनो जाबाय डिटेल्स थ' डिटेल्सआव नायग्रो जाहाथे मिस्टेक जादोंब्ला उनावहाय रिजेक्ट जायैबादि दा लास्टआव फैबाय लेफ्ट टार्म आरो नोंथांमोना डिक्लेरेसन फर्म कपियाव आपल'ड खालामनांसिगोन अब्लानो फाइनाल साबमिट जासिगोन अब्ला नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लानो हासिगोन दा लोगोफोर बेबादि प्रसेसआव खालामनांगौ जेराव दोनदों गेलारियाव बेखौ लाना फैदो बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामदो दा बेनोसैमोन लोगोफोर एप्लाइ प्रसेसा नोंथांमोना जोबजासिम भिडिअ नायदोंब्ला जोबोर गोजोननाय थाबाय आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो